डिमाकुसियाव खुंगा 29थि मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफाद बेखेवदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, डिमाकुसि दखरा बर' आइजो अनसाय आफाद, डिमाकुसि दखरा बर' थुनलाइ आफाद आरो डिमाकुसि डेभेलपमेन्ट कमिटिनि जथायै बानजायनायाव खुंगा 29थि रंजालि बैसागु फोरबो खुंथाय आफादखौ साननैनि हाबाफारि लानानै फैबाय थानाय बैसाग दाननि 6 आरो 7 एबा एप्रिल दाननि 20 आरो 21 खालाराव खुंफुंनो थाखाय थागथियारि खालामदों। बेखौनो लानानै दिनै उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव खुंगा 29थि मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफादखौ बेखेवनाय जादों। बे रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायैनो खुंफुंनायजों लोब्बा लाखिनानै माखासे दोरोङारि गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिबो लाफानाय जादों होननानै 29थि मिरु रंजालि बैसागु फोरबो खुंथाय आफादनि लिरथुमगिरिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। डिमाकुसि दखरा आइजो अनसाय आफाद आरो डिमाकुसि बर' साहित्य सभा, गुदि बर' साहित्य सभा आरो डिमाकुसि डेभेलपमेन्ट कमिटि देग्लाय 29थि डिमाकुसि रंजालि बैसागु खुंथाय बेखौ एबारे बिराद गाजा गोमजायै खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों आरो बेखौ जों थारिख खालामदों सरकारनि बिथोन बादियै, जिहेतु 7 दिननि गेजेराव बिथांमोना खालामनो होदों। ओंखायनो जोङो 6 आरो 7 बैसागोनि एप्रिलनि 20 आरो 21 बैखालि जाहैयो। ओंखायनो डिमाकुसि ओनसोलनि गासै रायजो राजा मेलेमजिबि बयखौबो ज' जाजाय बे हाबाफारियाव बाहागो लाहोनो जों खावलायदों आरो बे हिसाबैनो जोङो मोनफ्रोमबो 62टा गामि डिमाकुसि ओनसोलनि सिङाव थानाय 62टा गामि बिथांमोनखौ लानानै जों मिटिंबो लाखांबाय आरो बिथांमोना खोब गोजोनदों। जोंनि उद्देश्यआ बेनो जे डिमाकुसि ओनसोलाव बर'फोरनि जि गोहो बोलो आरो खौसेथि, कुनु हारि आरो कुनु धोरोम आरो राजखान्थियारि फारागथि गैयाजासे जों बेखौ खुंफुंनो सानदों। जिहेतु जोंनि गेजेराव गोबां फाराग जालायबाय थायो, ओंखायनो बे फोरबोनि गेजेरजों जोङो खौसेथिखौ जों देखायनानै जाहाथे बयबो मिथिलायो जे डिमाकुसि ओनसोला खौसे आरो बेबायदिनो जों गुबुन गुबुन हाबाफारिखौ जों खालामबोदों। जों मिथिगौ जाय हारिया गावसोरनि फेस्टिभेलखौ खुंनो रोङा एबा फेस्टिभेलखौ सनमान होनो रोङा, बै हारिया बुहुमनिफ्राय लासैनो सिनायथिया गोमालांदों। जों स्पेननि इनका होननाय मोनसे हारि, बिराद धोनि हारिमोन। दा बिथांमोनाबो दिनै हारि हिसाबै थांनानै थानो हायासै। दा बेबायदिनो जों बेफोरखौ नोजोर लाखिनानै जे एबारे बर' गोजा एबा बर' आन्था जों सिगांफ्राव जोङो ज' जाजाय गुबुन हारिफोरखौबो लाफानानै बर' आरो गुबुन हारिफोरखौ लाफानानै जों खुंनाय जादोंमोन। नाथाय बिथांमोननि जि क'पारेसन बेखौ जोङो मोनफ्रोमबो जे फोरबोआव मोनबोआखै। एबारे ओंखायनो जोङो बर' हिसाबै एक्सट्रायै धोरोम बासियालासिनो एबा राजखान्थिनि फारागथि लालायालासिनो जों खौसे खुंनो लादों। बेखिनियानो। बेखौ आं लिस्टखौ दासिम मोनाखै, खिन्थु जोङो मिथिनाय बायदिबा जोंनि ओनसोलनि जि गावबुरा बिथाङा सार्कोल अफिसारनो हरबाय होनना बुंदों लिस्टखौ। खिन्थु लिस्टआ जुदि मोनहैबायब्ला मोननांगौ सानदों। ओंखायनो जोङो सावरायदों गामि ओनसोलनि रायजो राजाफोरजों, जि हायो जिहेथु जों हारिनि गोहो बोलो आरो खौसेथिखौ दिन्थिनो नागिरदों आरो हारिमुखौ जों फोथांना लाखिनायनि सार्थआव जाहाथे बयबो एसे एनै अनसुंथाइ होलायो बेखौ जोङो खावलायदों आरो बे हिसाबैनो बयबो मदद होदों। बेखिनियानो। रंजालि बैसागो जिहेतु दायो बैसागो बोथोरा सफैबाय थाबाय, बे बेलायाव रायजो राजासिम मा होनना खावलायदों? रायजो राजासिम बेखौनो बुंगोन जे रंजालि बैसागो, बे बैसागो बोथोर सफैब्ला जोङो ओरैबायदि सानना लायो जोंनि कालसारानो लोंनाय जानाय। दा जोङो बेजोंल' गोदोफबनानै थायालासिनो जोङो जों कालसारखौ लाखिनानै जाहाथे लोंनाय बे बेलायाव बांसिन गोसो होआ, लोंनायाव गब'आ, जाहाथे हारिमुखौ फोथांना लाखिनाय आरो बेजोंनो लोगोसे जोंनि सोलोंथाइ समाज दानाय, जों गामि गामिबो खुंनाय नुयो बैसागुखौ, जाहाथे गामि गामियाव लोंनायखौ गब'आबासिनो, लोंनानै बिथिंलायाबासिनो जोङो जि एसे एनै हायो बे समाज दानायनिबो बाथ्रा सावरायलांफायो। बेजोंनो लोगोसे आरो हारिमुखौ फोथांना लाखिनायनि सार्थआव गथ'फोरनि जि बादायनाय, हारिमुवारि बादायनाय आरो थुनलाइयारि बादायनाय बेफोरखौबो जाहाथे लालाङो, जों बेखौ खावलायगोन। जोङो मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफादनि आं सासे कनभेनर हिसाबै। फारसेथिं जोङो दिनै जों मा हाबाफारि लानो सानदों बेखौ एसे बुंलांनो सानदों। जोङो दोरोङारि गेलेनायफोरखौ जोङो बे मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफाद 29थियाव
जोङो माखासे दोरोङारि गेलेनायखौ लानो सानदों बेनो जाबाय बे दाउब' आथें थाबायनाय ओमफ्राय बिनि उद्देश्यआ बेनो जों मोनसे पिकुलियार जाय जोङो मैसो सौलायनाय बेबायदिनो दाउलुद माने खेबलायनाय बेबायदि गुबुन गुबुन ओनसोलाव जाबाय थायो ओंखायनो एबारै जों सानदों दाउब' आथेंजों थाबायनाय बिनि गेजेरजों डिमाकुसि ओनसोलखौ नाम लाखि होलांनो हायो नामा जे बेयावसो बे खेलाया जायो ओंखायनो बे बुस्थुखौ जों लानो सानदों पिकुलियार मोनसे जोंनि हिन्जावफ्रा सिगाङाव खर'आव दैहु लानानै थाबायोमोन दैहु गोजान गोजानाव दै लायनो गोनां जायोमोन ओंखायनो जोंनि आइजोफ्रा बे बेलायाव दा रोङोना रोङा बेखौबो नायनो थाखाय मोनसे पिकुलियार आइडिया जागोन बेबो खर'आव दैहु लानानै थाबायनायाव बादायनाय बे मोनसे हाबाफारिबो लादों थिं बुनायफोर गथ'फोरनि दङ दिरुं बोनायफोर गथ'फोरनि दङ दा बेफोरबायदि आयदाखौ लादों आरो हारिमु आयदायाव जोङो सेरजा दामनाय खाम दामनाय सिफुं दामनाय जिहेथु जोंनि ओनसोलाव गामि ओनसोलफ्राव जों सेरजा दामनाय खाम दामनाय सिफुं दामनाय रोंलाङि जालांबाय ओंखायनो जाहाथे बेनि थुलुंगा होनो हायो ओंखायनो जों खाम दामनाय सेरजा दामनाय सिफुं दामनाय बेखौ लादों आरो बैसागो जेवजा मोसानाय आरो बैसागो मोसानाय आरो बारदै सिख्ला बादायनाय आरो बैसागो गेवलां मोसानाय बैसागु खुंग्रि मोसानाय आरो हारिमु आयदाया माने कालचार प्रसेसना एसे आलादायै जागोन कलेज इउनिभारसिटिफ्राव जेरै कालचार प्रसेसना एसे पिकुलियार टाइपनि जायो बेबायदिनो जोङो एबारे गामि वाइज इन्टार भिलेज बे बुस्थुखौ जोङो लानो सानदों बोरै जाय गामिया मोजांसिन हारिमु दिन्थिफुंनो हायो बिथांमोननो जों बान्था होगोन आरो जाय गामिया फार्स्ट बेयाव एन्ट्रि जाफैनो हागोन बिथांमोननोबो जोङो रांनि बान्था डिक्लार होनाय जादों दाखालि मिटिङाव बेखिनियानो आरो जोङो कालचार नाइटआव लास्ट खालि कालचार नाइटआव जोङो सासे गोरबोखनायाव ना मा होनना गान दङमोन ना खुगा मेथाइ दा बेनि मेथाइ खनगिरि क'क्राझारनि नयन बरगयारि बिथांखौ लिंनाय जादों आरो बड'लेण्ड सोमावसारनाय समाव जाय मानसिया कमेडियान खालामनानै एबा माबा होनानै फेस्ला बुंनानै मुंदांखा जाबैदोंमोन कुमारिघाटा पार्किजुलिनि बिथाङा जय मसाहारि बिथांखौबो जोङो लिंनाय जादों बेखिनियानो गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जानबुं नम्बरा जाबाय 8011748256 जानबुं नं 8011748256